माने रोङा दे लोगोफोर जाखिनि रोङो जाखिनि हायो बेखौनो बानायनानै फुजा होनानै न'आवबो जासिगोन आरोना मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दहाय मर्निंआवनो सिखांनानै खामानि दामानि मावदों आङो दुगैनानैहाय दायो आङो लारु सावनो नागिरदों आरोना जोंनाथ' सिथावथ' जाला लोगोफोर ओमफ्रायो मा होनो लारु थावजोंसो एवजासिगोन आरोना मेसिनाव होनाया जाया आं नोंसोरखौ बुंबाय थाखादोंना लोगोफोर बेनि थाखायनो दायो रेडि खालामगासिनो दं सारायबो जानबाय थावबो होबाय आरो दिनै जोंहा पिकनिक जानो थांगोन बेखौ थाब थाब एवनानै दोननानै रेडि खालामनानैहाय दा पिकनिक जानो थाखायबो रेडि जानांगौ आरोना नानिखौ दसे लेखा फरायहोदों आङो स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो जाखिनि हायो देखायलांसै आरोना आं एसे जा हायोखौनो बानायबाय दे लोगोफोर गाज्रि मोननांला माने मागोनि थाखाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदो लोगोफोर नोंथांमोनजों आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो खालामलांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोबजासिम बानायना लाबाय नालेंखर ओमफ्रायो नै बेयावबो रेडि बानायनानै लाबाय आं लोगोफोर बेखौ थावआव होगोन आरोना एसे दुंनो नांबावगौ अरावसो सावगोन ना नङाबा गेसआ लस जायोना लोगोफोरनि बानायनानै लागोन दै लोगोफोर थावा होजासिगोन नामा बांद्राय खरा होबाबो खामो बांद्राय लासै होबाबो जाद्राया जेरैबो जारला आरोना होनायनायनि र' वाव होजासिगोन दे लोगोफोर गिदिर फिसा जाबाय दे आं दहायो माने फार्स्ट बानायनायाव बिदिनो जायोना ओमफ्राय बिराद टाइमबो लायो आरोना लोगोफोर बहुद टाइमबो लायो जाथ'सिगोन दे लोगोफोर न'आव बानायनाय माइब्रा बायदि जाया दै मार्केटनि माइब्राया आङो बांद्राय फसायनाय मोना नै लोगोफोर बिदि जाहांबाय दे आङो इसिबां माने रोङा दे लोगोफोर जाखिनि रोङो जाखिनि हायो बेखौनो बानायनानै फुजा होनानै न'आवबो जासिगोन आरोना ओमफ्राय अरावबो मोनसे हरग्रोगोन र' अरावबो हरनांगौ ना हामा आरोना लोगोफोर स' लोगोफोर आं रेडि खालामनानै लाग्रोसै हो ओमफ्राय नैयावहाय नालेंखर लादु टेन बरिया गोरा जाखादों आरोना जा मोजां जादों नै आरोना आंनि आखाइया मोजां नङाना देखायथ'ला दे आं लोगोफोर दंबावो बै टिफिनाव एसे थाबथोंसै आं बानायनानै लाग्रोनोसै दाहाय दसे उनाव लोगो मोनफिनगोन दै आङो माने नालेंखरजों दा सावग्रोदों नालेंखर होनानैहाय सिबिंनिखौ दा बानायगोन आं र' माने सिबिंखौ सोनांगौल' नालाय सब रेडि गोजा जोबखादों लोगोफोरा आं मैया मोनायावनो बानायनानै रेडि बानायनानै दोनखादों मर्निंआवल' लेट जादों मानो होनब्ला आङो 2टायावसो उन्दुदों दै लोगोफोर बोराया नाइट डिउटि दंमोन थानायावहाय बेनि थाखायनो माने लेट जाबाय आरोना आंबो खामानि मावबाय ओमफ्राय माने हासबेन्डखौहाय नेथावथाव खामानि मावनो सानबाय उनाव लेट जाबायना ओमफ्राय आं फन हरनानै खोन्थाहरबाय आरोना आङो उन्दुग्रोनोसै नों दायो फैदो होननानैहाय ओमफ्राय आंखौ होनबायसै नोंखौ दहायनो उन्दुनो थिननायखौ मानो होनबोआखै होननानै रायजाबायसै आरोना मोनायावहाय स' लोगोफोर एनिवे आङो संनानै लागासै दा लोगो मोनफिनगोन र' संखांबाय लोगोफोर सावला आङो नैबे मोननै मोनथामल'सो देलायनोसै आङो आब' फन हरबाय देलायनोसैनो बिसोरबो नै गैला नैबेखौ माबाखांबानो आं सावला आरोना थिखोजोब्बाय आं एसे अन दंबावोमोन खिन्थु आं बानायला आरोना लेट जागोन आरो नै बिराद बुरजा बानायबायना आङो लोगोफोरनि नै बिदि साइजल' बे मोननैल' बानायबाय दे आं मालपवा सालपवा जेबो बानायासै देग्लाय नङाबा सेमोन मालपवाबो बानायदोंमोन आङो जाबायहाय लोगोफोर जोंहा रावबो जाग्राबो गैखाया हासबेन्डल' ओमफ्राय इनि नानिमोन दंफैयो रुम थाग्रा इसोरनिसो हरबाय आं ओमफ्राय दादामोनहा सासेया थांबाय दहाय आं संनो नागिरनायजों ओमफ्राय थांनायजों ओमफ्राय सासे दङ न'आव थांगोननो दिनैजाय हासबेन्डआबो दाबो सिखाङाखै खयथायाव फैयाथाय आं पात्तायानो गैया दे माबे जाया बेखौ आं दस्रानोसो लाबोदों स' लोगोफोर दायो आङो देलायनोसै दै जेखौ थिखोजोबसै आङो डेरि मिल्क चक्लेट दंफैयो आं मालाय
माने सासे मानसिनिसो गिफ्ट होनो होननानै लाबोदों आङो इखौनो नोजोर नांबाय आं होआ आरोना बेनो आं चक्लेट होआ आं डेरि मिल्कखौ होआ दस्रा मेरला दं केक दङ लेस दं बायदिसिना मेरला दं नै दाथ' लारुबो सावबावबाय खिन्थु डेरि मिल्क चक्लेट आं होआ आरोना लोगोफोर स' बिदिब्ला देलायनानै लागोननि र' दा लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर नै आंहा देलायनानै रेडि जाबाय आरोना दख'ना सख'ना गानखांबाय ओमफ्राय नानजों आंजों रेडि जानानै दङ दाबो फैया आब'मोनहानो बिसोर फैबा थांनोसै आरोना लोगोफोर दसे नेथ'बावदो टाइमा 10:30 जालायलायबाय दाबो फैया माला थांनानै माला फैनांगौ जागोन लेट जागोन ना बिदिबा मोनाफैबाथाय सेसखासै आरोना लोगोफोर जोंहा रावबो गैथाराना बेनि थाखायनो बिराद टेनसन जायो आङो र' आब'नाव फन हरनाय लोगोफोर सोरबा दंफैयो जोंनाव सनालजों गेलेफैदों बेन्जलाया लाजिबावबाय हनै बेन्जलाया थाखोमाहैबावबायथ' स' लोगोफोर दायो आङो न'निफ्राय ओंखारबाय नै बास स्टेन्डआव थाहैथ'नोसै दसे फैगौ आब'आबो जयमा मोनबाय होननानै बुङो आरोना थांगासिनो दं बिदिब्ला आङो दायो बास स्टेन्डसिम आब' इलिजों थांसै आं आब'मोननि हटेलावहाय दसे जिरायनानै थाहैथ'नोसै आरोना इलियाबो जेकेटआनो मोननै गानखाबाय नालाय मालाय ओंखाम एसे जानो थिनबाय आं जाबावा लारुल' जाबाय हंले बारहङा सनालि हंले खालामलांनानै हारा फुथा बाजार मोनफैबाय गिदिर लोखि पिकनिक जाग्राफ्रा जोंना हारा फुथा बाजार रायलायबोनानै दहाय भिडिअ बानायबोनो सानदोंमोन आं ओमफ्राय रायलायबो इन्ट्रेस्टजों बावो आंना पिकनिक जाबा आङो भिडिअ सारागुरि बाजाराव दंफैनो लोगोफोर सबा जादों बेयावनो जाबाय नांला दे दा माफोर नांगौ जाबाय थुदो दा फैबा जालां सबाया गिदिर जाथारदों ना खृष्टानफोरनि सबा जादोंहाय खृष्टानफोरनि दैया गाहाराव लादों दैया लोंनाया ओमफ्राय दैखर खाथियाव थानोसै ना आखाइ सुनो मानो दे थायो थानायालाय मोजाङै दैया मोजां दैखर कल खालामजोबबाय खालमासि साबसिन जाबावगोननो होमबालाय मोजाङानो जाथारबायना खालमासि जाफैबावनांगौ जाफैगोनहाय ने ओमफ्राय दा गारिखौ बायनांगौ जाबाय दे माबा थालिर गोमोन जादोंहाय हनैनो दा देखायगोन आं मोजाङै बेखौनो होनदों जों लागोनिखौनो होनदों बिसोरनो मावजोबदों नानिमोन फैदोंमोननो मैया दा बिदि गानखौनो मोसानानै नांबा बेनि एन्टार सावफैजोबबाय जानो मालाय दासो जोंनालाय बे हांबावनांगौ फैसा होनांगौ बाहेरायाव थाबाय जोंनालाय मा खालामबावनो बाहेरायाव जाजायो जाबा थांबाय बिसोर हाबैजोबबाय सिङाव जाहैगोन बाहेरायाव फैखानानै बाहेरायाव बिदि जायो नामा सोरबा ना जागोन इन्ट्रेस्ट गैया बेयाव नों 100-200नि थाखाय बाहेरायाव जानोसै बेसेबां बिदोंथाय 100 बिदों नामा दे लेखा लागेना बाद दे हनै मालाय साथामजोंहाय हौवा जरा गासिबो बेयाव बिदियावनो गाखोनानै गोलैदों दान मैया गांनाव गोलैनाया नै थांबाय सोर औ बेनो ना हनै सानो हंनै थांबाय हंनै जाओ खाली आइसे आगे ओइ गाछटा एखाने गारছে আমরা এখানে আর থাকতে वाला गायदों सोरबा আমাকে ওর কিবা দে না কোথায় গারছে ओमफ्राय बांगाल दावराव ज'नानै गोलैनांगौ दा गेलेनांगौ बिसोर सागर दा गेलेनांगौ माथो मेरला मानसिफोर जायो दाख्लै बि कलेजनि माबाफ्रा बेयावनो जाफैदों खोमा बेखौनो दावबा बागान मोनबाय थानो बेनो बे सिङावनो ना आयै सानो हरैसो हाबबाय मानसि जायोथ' आरो लकेलनि बांसिन जायोना बेयाव दखान दखानाव होनोब्ला दामा फिसा खालाम खोमा नङा दा आइ फिसा गोलै थेबो नै राबा फैयो जाथोंहाय जाजोबनांगौ बयबो मालाय मोसागासिनो दं नै जाबनांगौ गैया मोसादों सफैबाय नै जोंना नै सफैबाय लोगोफोर ओरैबायदि गान दामनाय आरोना लोगोफोर जेरैबो गान दामजोबनाय बेनि थाखायनो आङो मिउट खालामनांगौ गोनां जाबाय जों दासो सफैदों नालाय लोगोफोर दायो ओमफ्रायो
रेडि खालामनोसै मा जायो मा लोङो नङाबा लोगोफोरनि बेदिनो ओमफ्राय नै नानिया बेवहाय बैयाव गेलेनो होननानै लेंबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय आं होनदों दाहाय थांगोन र' होननानैहाय ओमफ्राय माने दासो फैदों नालाय बेनि थाखायनो आरोना दा दसे उनाव थांगोन होननानै बुंदोंमोन आं नानिखौहाय ओंखाम जादों मालाय सावनानै उन्दैफोरनो ओंखाम जाहोगोरखाबायमोन आरोना नानि मोनो मानो होनब्ला दा बिमाया जौ लोंनानै उल्टा पाल्टा जाबा थिग जानाय नङाना बेनि थाखायनो जाहोगोरखाबाय ओमफ्राय बैयावहाय बिराद मोसागासिनो दंमोन आरोना ओमफ्राय नै आबौमोनहा गान मानि मोजां दामनो होननानै बासिगासिनो दंमोन मानसिफ्रा बिराद माने लकेलनि बांसिन जायो आरोना बेवहाय ओमफ्राय बिराद इन्जय खालामदों आरोना जों लोगोफोर बिराद मोसादोंबो ओमफ्राय नै दासो माने सुरु जाहांदोंमोन आरोना बिसोर सानैजों मोसाजेनहांदोंमोन बिनि उनाव जोंबो दा लाइन मोसागोन र' लोगोफोर दा नुगोन हो लोगोफोर ओमफ्राय निउ इयार दिनाव एसे लोंनायखौ गाज्रि मोननाङा दे लोगोफोर देखायनाय जाबाय लोगोफोरा ओमफ्राय जोङो माने ओरैबायदि इन्जय खालामदोंना बेयावहाय माने आङो सोरखौबा बिबाजै जायो सोरखौबा बिब' जायो ओमफ्राय बै जे सासे नैबे आंखौ गाबज्रिदोंमोन जे बे बिबोनां जायो दै लोगोफोर ओमफ्रायो ज' माने बिराद इन्जय खालामदों आरोना बिराद इन्ट्रेस्ट जादों जों अखा माने हरसेथ' नङा मा होनो बिदिखौ मोनाजासे आरोना आङो न'आव गैयाबाबो 10:30 11:00 सफैफिनदों बोराय लायदों आरोना बिसोर माखासेफ्रा फैयासै आंल' फैदों आरोना बोराया गावनि लोगोखौ लानानै थांदों लानानै फैदों आरोना इसोरबो एसे जौ लोंबोबाय ओमफ्राय जों माने थांनायनिफ्राय फैजासिम मोसाखादों दै लोगोफोर ओरैबायदि इन्जय खालामदोंना मा होनबावनो आरोना स' ओमफ्राय आङो ओरैनोबाथ' एसे लोंबाय आंबो ओरैनोबा आं जौ लोङाबा मोसानो हाया दै लोगोफोर आं बिराद लाजियो ओमफ्राय जौ लोंनायखाय मोसाबाय आरोना गाज्रि मोननांला लोगोफोर बोसोराव खेबसे लोंनायखौ आं ओरैनोबा जाला माला लोङा बिदिनो माबा मोनसे प्रग्रामफोर जाबाल' लोंनाय जायो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांदो एसे देखायलांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्रायो गानफोरखौथ' आं होनो हानाय नंला मानो होनब्ला कपिराइट फैयोना लोगोफोर बेनि थाखायनो आरोना आं गासैखौबो मिउट खालामनानै होनांगौ गोनां जाबाय आरोना स' नायलांदो लोगोफोर गाज्रि मोननांला ओमफ्राय आङो एसेबां गोलावबो ब्लगखौ बानायनो हायाखै जाखिनि बानायदों बेनो आरोना आं बिबोनां जानाय सासे दंबावोमोन सेंग्रा बिसोर बक्स थिखोग्रा गामिनिनो आब'मोननि बेखौसो भिडिअ बानायहोदोंमोन आरोना आङो ओरैनो एसे शेयार खालामसै नोंथांमोनजों होननानैहाय स' जाखिनि शेयार खालामदों बेखौनो नायलांदो दै लोगोफोर गाज्रि मोननांलिया ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौहाय थाब हगारनो हायासै दै लेट जाबाय लोगोफोर बिराद लेट जाबाय उपाय गैया माथो खालामनानै बिबोनाङा जौ देखायगासिनो दंमोन आरो